नै जोङो दिनै बेहाय नै जाबाय दैमाफार, बेयो जाबाय पल्ला दैमा। मा दैमा? फोरला दैमानि सेराव जोङो, फोरला दैमानि सेराव जोङो सासे सानै साथाम साब्रै साबाया जथुमदों। मानि थाखाय जथुमदों जानो हागौ? नै बेहाय नुखादो सावगारियाव। जाग्रा मुवा। नै गेजेराव मा दोङो? बानलु थाइसेजों मा बोग्रि। बोग्रिया फिसा नङा दै, भिडिअसो फिसा नुदों, खिन्थु जोबोर गेदेर गेदेर बोग्रिया। बोग्रि बिलाथि ना मा बुङो बेखौ? बैग्रि बिलाथि। नै बा। जोबोर गेदेर गेदेर बोग्रिया नै। आपेल रकम टेस्टा। नै दा जोङो जाबाय, जोबोर गोथाव। नोंसोरबो जानोबा फैनोबो हागोन बेहाय बे दैमाफोराव। डिसक्रिपसनाव होगोन नाम्बारखौ नांगौबा। जोबोर गोथाव। माबायदि मोनदों? आपेल। माबायदि मोनदों? सोरखौ बुरिया दानाय रकम। Tasty guys, tasty. जाखांबाय आंनो टेस्टि जाखांबाय आं गोदै जामार। बापरे बाप, ओरैबायदि गोथावना। आपेलनिख्रुइ माने जोबोर, माने जोबोर मोजां माने। लुगैना दे, बारा लुगैनाङा। जोबोर गोदै, जोबोर गोथाव। माने आपेल जानायनिसायबो बांसिन साबसिन मोनदों आरो माने फ्रेस आरो ना। आपेला जाबाय बेसेबांबा गोजाननिफ्राय फैनानै फ्रेस जाबोयो। जोङो जाबाय डाइरेक्ट बिफांनिफ्राय खानानै लाबोदो, जादो डाइरेक्ट। लकेल। जोबोर गोथाव आरो। नुवा खोमालै बायदि। जानोसैलै, जों जाग्रोनोसै। बाय बाय, दोनथ'दो। माबाफोर बुंगोन नामा नोंथाङा? आलौदो। आलौ बुमब्रा जादों, आलौ आलौ, मा होनो इखो? मेरेंगा। आलौ। जाबाथाय जाथावथाव एकदमबारे। बिराद आलौदो। गंगार आलौ। नोंथाङालाय माबायदि मोनदों जानानै? हिट, बिराद हिट। मिलौलायदों। खनसे जाबा जानोनो बावगार गारनोनो हानाय नङा। नोंथाङा मा होनो? बिथाङा जाबाय क्लाउड पार्टनि मेनेजार जासिगोन साननैसो उनाव। सोरबाफोर जुदि इनभेस्ट खालामनो गोसोबा बिथांखौ माने कन्टेक्ट खालामनो हागोन आरो ना। कल कन्टेक्ट नाम्बारा, कन्टेक्ट नाम्बारखौ आङो डिसक्रिपसनाव होगोन, मानो होनबा बेहाय माबा जायो, प्राइभेसिनि खोथा थायो। जों होगोन, बेहाय फोरमायगोन। जाग्रोनोसै गाइस।